गोबावलैखाय फिसा नै जासिगोन जासिगोन हाय अमा बायनो थांनायानो एसेबां गोबावै थाङो नालाय दा साफा लोदो गल' अमाफोरखौ फागावनो मोननाय नंलालै बै राखेब रुखा थेफा थेफिफोरखौसो मोनबोसिगोन खोनालै थांसै बस्थाया लादो एसेबां गोबाव नांगौ आरो नोंनिया ओंखारनायाव गोबाव लायाखैलै आंनिया खामानि मावनायावनो गोबाव जाबाय गावा मोनसेबो खामानि मावा नालाय बेनिखायनो थाब जायो आंनिया आरो खामानि मावनायावनो गोबाव जालाङो फुङावनो सिखारनानै माखासे खामानिफोरखौ मावनांगौ हायालै फिसा आजिखालि हाया जाबाय बुरि जाबायना बुरि देहा बेसेबां मावबावनो बुरि जाबा मेंलाङोलै फिसा उनावसो मोनथिगोन दे बाथो बेफोरखौ अमा मोजांफोरखौ दा मा बेलेगफोरासो लांजोबसिगोन ना जोंफोर भागोआव मोननाय नंला मोनगोन दे मानो मोना जानो दिनै मोनाब्ला फैगौ सप्तायाव बायलासिगोन आरो फैगौ सप्ताबावसो ओइ थाब लानांगौ थाब फिनांगौ थाब फेदेरनांगौ ओमफ्राय थाबैनो फैसा लानांगौ थाबैनो फैसा नांगौलै आंनो आयै स्क्रिन टाच मबाइल नांगौ दे जागोन दे सप्तासेयालाय मा दानो थांगोन सप्तासे नङा दिनैनो मोनगोन दे अमाखौ बारा गोबाव जायाखैथ' टाइमा जायाखै माबा 8 मानि जालायलांबाय जोङो 4टा 5टा बाजियावनो थांनांगौलै अमा बायनो दै ओमफ्राय मा बे दख'नाखौनो गानना थांगोन आरो बोरायरानो बेखौनो गानना थांगोन आङो बुरि मानसिलै जेबो जाया आइ एसेबांबो बुरि जायाखै दे नों आयै एसेबां बोराय दख'ना गाननो थांनो आरो मा बुरिबानखि माबा नेथ्रायै थांनांगौ आरो न'आव गानबाय थानायखौनो गिरुजोंनो दागो जालायलांदो दख'नायानो बेखौनो गानना थांसै नोङो लासिंसिंनो जायोलै फिसा बेनो जायो आंनिया माखौथ' एसेबां गोदान गानलांनांगौलै बै दख'ना बिदनखौ गाननो हायामोन नोङो बेखौनो खथक साफा नुयो थै बादो बे दख'नाजों थांगोन आङो थां बस्थाया लागि थां माखायो अमा लानो ओके याहु तुरुतु अमा मोनसिगोन आं आंहा अमा फिसिगोन अमा फिसा जाहोगोन ओमफ्राय फाननानै आमबानि फैसा जमा खालायगोन ओमफ्राय आंहा स्क्रिन टाच मबाइल बायसिगोन ओमफ्राय माइ फिसा नोंलाय मा मबाइल बायगोन अमा फाननानै आपेल मबाइल बायगोन आङो आयै आपेल मा आपेल मबाइल बेलाय आयै आपेल देन्जार दामिनिखा देन्जार साफाखा बिकिमोनखौ आङो आपेल मबाइल लाना दिन्थिगोन आपेल गोबांखौ मबाइल गैया होननानै एबेल देखायबाय थादोंना बिसोरनिसो साफा मबाइल दामि मबाइल बायना दिन्थिगोन आङो आपेल मबाइल बस्थाखौ अबाव दोनदों आयै उसुंगायावनो दङ दे अमा फाननानै आपेल मबाइल बिदि खालायनाङा मानसिखौ मिथिगौना मा दुखु मोनखायो आङो सोर फाफिया बेफोरबायदि लगायना होनाय फोजोंसारनो बै मानसिखौ आङो मोनबा खेबसेबाबो सोलागोन आङो मा जातनि मानसि थायो बाला नंखाय बाथ्राफोरखौनो बोरै लगायना होयो मा मोनगोन दे आंखौ बिदि लगायना होनानै मानसिफोरखौ एसेबांबो हिंसा खालायनो मोनालै आरो फोजोंसाराबोदि सासे मानसि मालायनि बाथ्रा लानानै आंखौ बिदि खालायो आरो आसल मथे मानसिफोरखौ मोनथिग्रोना लानांगौ बेनि उनावसो बाथ्राफोरखौ बुंनांगौ सोरबा आरो मानसिखौ जेबो मोनथियालासिनो ओरैनो बिदि दाय हमो आरो मानसिखौ बिदि खालायो आरो फोजोंसारा बियो एसेबां साननो गोरों जानानैबो बियो माने बिदि खालायनांगौ आंखौ मा बुंबावनो मानसिफोरखौ दे दाबो जेबो नङा दे आंखौथ' निमाहा बिबायना मानसिफोरनियालाय एसेबाबो गोरोन्थि जाखायो बेफोरखौ हमबाय थाबाबो जाया जियानो जाया माने आंखौ फोजोंसारा निमाहा होबाय फनबो खालायबाय रिसिभबो खालायबाय मारै खुसि आङो मोस्रोमनो खिन्थानि र' मोस्रोम ओजों फैलाय मायो फोजोंसारा आंनि फनखौ रिसिभ खालायबाय नंमारगौ दे हामबाय दे आं बुंखादोंमोन ना जेबो जायाखै होननानै ओमफ्राय मानोथो फन रिसिभ खालायाखैमोननो सोरबा फाफिया आंनि बाथ्रा लगायदोंनोलै आयु इमान नेथ्रा मा लगायनायमोननो आंना मालाय सिगाङो सोरबा गोसथोनाय दंमोननो ओमफ्राय मालाय जानाव फैबाय थायोमोननो ओंखामबो जाबाय थायोमोननो होननानै एकदम मायबा मायबि लगायसोदोनो आयु इमान नेथ्रा एम्फौ नांखो बिनि खुगायाव
आंखौ बिदि लगायनानै मा लाब मोनगोन देनाय बियो फोजोंसारादायाबो मा रोखोम मानसिलै बेबायदि मालाया बाथ्रा लगायबानो खि लानांगौ आरो बियो साननो रोङा आरो औ आं फोजोंसारखौ बिदि सानथाराखैमोन थेवब्लाबो जेबो नङा दे बियो आंखौ निमाहा बिबायना एबारनिफ्राय मालायनि बाथ्रा लानानै आंखौ बिदि मालाबाबो खालायलानो मोस्रोम जोंहा थास' बिबार खायैनि फोजोंसारा रायज्लायनायखौ नायाखै माने दासो जानाय लोंनायनि बाथ्रा ओंखारबाय गोसथोयो खोनानोनो सिरि सिरिनो गाइड नङा मा गोसथोआ आङो थोआसो जागोन दे मिथिगौलै आङो नोङो दिबिखौ सिरि सिरि गोसथो होननानै दायो गोसथोआ होनदोंना आङो थास' बिबार खानो थांसै खिरखाखौ लायदो थां फोजोंसार गुमै हे माबा आङो दाख्लै बिबारिखौ मालायनि बाथ्रा लानानै एसेबां गाज्रि बाहायदोंमोन आंखौ निमाहा हो बिबारि सरि बिबारि आङो बेफोरबायदि मालायनि बाथ्रा लानानै बिबारि नोंखौ मालाबाबो बिदि खालायला आं मानसिया एसेबां गाज्रि मालायनि खोथा खोनानानै बिबारिखौ बेफोरबायदि खालायदोंमोन बिबारि आइ लाभ इउ आं नोंखौ जोबोर मोजां मोनो बिबारि दिनैनिफ्राय आङो नोंखौ आंनिसायसो बांसिन फोथायसिनगोन आङो थानो हाला आङो बिबारिखौ दिनैनो प्रप'ज खालायगोन आङो दिनैनो प्रप'ज खालायगोन बिबारियाबो आंखौ एक्सेप्ट खालायगोन ना खालाया बिबारिया आंखौ मानो एक्सेप्ट खालाया जानो जुदि बियो आंखौ गोसोथोआमोनबा आंनि थाखाय बियो बेफोरबायदि गाबामोनथ' औ नंमारगौ दे आं बे बाथ्राखौ साननानै थायाखैमोन आंनि थाखाय बिबारिया मानो एसेबां गाबगौमोन जुदि आंखौ गोसोथोआमोनबा बा जेरैबायदि गाबखादोंमोन बिबारिया आं दिनै मोनथिमारबाय बिबारिया आंखौ गोसोथोमारो होननानै आरो बिनि रायज्लायनाय स्टाइलफोरावनो मोनथियो बियोदि आंखौ सिरि सिरि गोसोथोयो होननानै आं दिनैनो प्रप'ज खालायमारगोन बिबारिखौ आंनि गोसोनि बाथ्राखौ खोन्थानो हाबासो आं गोजोननाय मोनगोन लाजिनानै खोन्थायालासिनो थाबा आंहा खाजि गोमाजागोन लाजिबा खाजि गोमायैनो मालाय दानो खालायगोन आं बेखौ प्रप'ज मोस्रोम थास' बिबारानो गैया माथो बिफां गोजा औलै एबार माबा थास' बिबारानो गैथारा खमथार दा अबे जाखाहैगोन गैयायानो माथो बै सिगांथिं थांनो थु सिगाङाव दं खोना बारनैसो मोनबानो जागोन मार जानो लुगैसोदों आंहा ओंलै बारनैसो मोनबानो जागौमोन फोजोंसारा फन हरगोन खोनार' रायज्लायनि र' थानाय दसे सम देलै दे रायज्लाय हेलौ दङ र' मोस्रोमजों आंजों थास' बिबार खानो फैदों नोंलाय माथो खालायदों ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै आंजों खोनाजानो गिनानै गोजानाव थांलायबायलै थास' बिबार खानो फैनाय मानसियानो फन फैनाय लोगो लोगो गैला बिनि फन रायज्लायबाय थानायखौ नेबाय थाबा जालालै आंहा सिगांथिं खानो थांसै थास' बिबार थाबैनो खानांगौ थाबैनो संनांगौ थाबैनो जानांगौ आंहा बेसेबा जानो लुबैखाना दंखायो आरोथ' अमा बेदर मोननांगौमोन थास' बिबारजों अमा बेदरजों बा मार गोथाव जाखायो थास' बिबारखौ खाखाङाखै नामा दासो फैदों जोंफोर खानो दानो खाखाङार' गोबाव जागोन थास' बिबारानो गैया नंगौ नामा आङो नोंखौ माबा बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन बिबारि बाथ्रा मा बाथ्रा बुं नङाबा नोङो थास' बिबारखौ खाखांनायनि उनाव खोन्थागोन दे न'आव थांना लाग्रो नोङो बा एसेबांथ' गिदिर बाथ्राना बेयाव खोन्थालायनो हायो बाथ्रायालाय गिदिरानोमोन र' देलाय खोन्थालाय मा बाथ्रा आं खोनासंनो लुबैसोबाय बेयावनो खोन्थादे जेबो नङा रावबो खोनाया दे आं हारसिंसो मोस्रोम आगैया दङ थेवब्लाबो आं एसे गोजानाव फैदों नांला दे दा बुंथ'ला खोना आङो जेबो मिन्थिया दानो खिन्थानांगोन नोङो नंगौ दे होनबा खिन्थानोसै आङो नोङो गाज्रि मोनाथ' आयु माखौ गाज्रि मोनबाय बायनो खिन्था दे खिन्थादो माखारि दे होनबा गाज्रि मोनाबालाय बुंमानोसै आङो दे बुं बिबारि आङो आयु मा आं जाबाय थाखो बिबारि आं नोंखौ मोजां मोनो
औ बिबारि आं नोंखौ मोजां मोनमारो दायो बिबारि लाहानियाव एसे खबर लाना फैगोन र' बिबारिखौ बिबारिया मोजाङै दंना गैया नायना फैनांसिगोन अबाव मोजाङै थाबावनो बिलाय गोसथोनायजों बेरखाब होजाबाय आंजों सेफायना होजाबाय नोंखौ आं माला मोनगोन माला हाबा जानो मोनगोन नोंजों संसार जानो लुबै सोबायमोन आङो ओमफ्राय नोंनि गथ'नि बिमा जानोथ' बेसेबा लुगैखाबाय आङो लाफाथि आब' नोंखौ आइया मैगं हानो लिंहरदों थोद नोङो हाना होनो हाया बेखौनो आंखौ लिंनो फैलायदो आरो नोङो मैगं हाना होनो ये मा जातनि हिन्जाव नोंलाय ओइ सोरखौ हिन्जाव होननो फैदों आं हिन्जाव नङा आङो सिख्लासो जियानो जाया मानो नोङो आंखौ मैगं हानो होनो लाजिया बिब' थालायनानै आङो मैगं हाना होनांगौ हा सिख्ला मानसियानो बेफोरबायदि एसेबां बादुलि नोङो जुदि एसेबां मावथि नोङो मानोथ' आंखौ लिंनो फैदों नोङो मैगंल'खौनो मानो हाना होनो हायाखै हा बेफोरो हिन्जावफोरनिसो खामानि आंनि नङा माखोबासो हिन्जाव हुवा दोङो जानोखोबा हरि हिन्जाव हुवा गैया मा हौवाफोरा हिन्जावफोरनि खामानिखौ मावबा थैगोन नामा थैगोन सेसे मा एसेबां बादुलि बिब' बिलाय मालायबा बिबारिखौ नायहैनो थाङाखै मानो जि गियानिखा मालाय जि मावखायो खामानि मावनायफोराव मालाय आखा फाखाथार नोङो आरो मैगंल'खौनो हाना होनो हाया जानोखोबा हरि सिगां फैगोन आंनि सिगाङाव बिबारिखौ बाख्नायफैनाङा दे होजागोन आंजों बाख्नायाखै आङो नंगौ बाथ्राखौसो बुंदों गियान गोनांखौ गियान गोनां बुङाबा गियान गैयिखौ गियान गैयि बुङाबा माथो बुंनांगौ होनबा नोंनि मथे थारमाने आङो जेबो गियानानो गैया बिबारियासो मार गियानि हा औ नंगौथ' आरो ओइ गथ' बारा बाख्नायफैनाङा दे आंनि सिगाङाव बिबारि गुन्दिखौ सेसे बिबारिखौ गुन्दि बुंदों नोङो बेलाय मा खालायदों नोंखौलाय थालायदो बुहुद नोंलाय मा मोनथिगौ बिबारिखौ बाख्नायनो फैग्रा बिबारिखौ जुदि नोङो एसेबां मोजां मोनो हाबा खालायना लानो हाया खालायगोनानो आङो बाराबा बिबारि बायदि गियानि सिख्ला मोनगोनानो ना लाजिथाराबो खोमा बिब'नि सिगाङावनो बिबारिखौ हाबा खालायगोन होननो लाबोनाय नोङो बिबारिखौ बोरै लाबोयो खानाय साबनानै होखारहरगोन आङो न'सो हागोनबा नोङो आं थानायाव मानो हाया दिनै लामा खिन्थिफैनाय हायाबा फाग्लिफोरजों रायज्लायबाय थायो नालाय